खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। आसाम सोरखारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि आसाम सोरखारनि बिथोन बायदिनो बड'लेण्ड कालचार सेन्टार रामफलबिल आबो गोलोम बोथोर बन्दनि समाव 15 साननि थाखाय हारिमु दोरोङारि फोरोंथाय मावबादा खुंफुंदों। नंगौ 1 जुलाइ एबा थांनाय साननिफ्राय आसाम सोरखारनि बिथोन बायदिनो बड'लेण्ड कालचार सेन्टार रामफलबिल आबो गोलोम बोथोर बन्दनि समाव 15 साननि थाखाय हारिमु दोरोङारि फोरोंथाय मावबादा खुंफुंदों। बे मावबादा फोरोंथायाव बर'नि गुबुन गुबुन दोरोङारि दामनाय मोसानाय सावगारि आखिनाय हाबाफारिखौबो लानाय जादों होननानै फोरमायो बड'लेण्ड कालचार सेन्टार रामफलबिलनि आफादगिरि बारलाम्फा नार्जारी बिथाङा। लोगोसे फोरमायबावनाय बादिब्ला बड'लेण्ड कालचार सेन्टार रामफलबिलआ सिगां समनिफ्रायनो गोबां मावबादा खुंफुंनानै फोरोंथाय होबोदों आरो हारिमुखौ गोजौ फारसे सिनायथि होनो थाखाय ओनसोलाव थानाय गामिफोरनि उन्दै उन्दै फरायसाफोरा बाहागो लानानै गोबां रोंखा-राखा जानायफोरखौ नुनो मोनदों होननानैबो फोरमायो आफादगिरि बारलाम्फा नार्जारी बिथाङा। दा बेवहाय मोनसे सामार भेकेसन वर्कशप जागासिनो दं। दा बेयो जोंनि आसाम कालचारेल एफेयार्सनिफ्राय बे मोनसे प्रजेक्ट सेमोनबो जादोंमोन, सेमोन सेरफांगुरियाव जादोंमोन जोंनि दतमा एलएसियाव। दा देग्लायहाय दतमा एलएसिना रामफलबिल हायार सेकेन्डारि स्कुल आरो बेहाय जादों। दिनै 1 तारिख जुलाइ आरो बे 15 तारिख जुलाइसिम जागोन। दा बेवहाय स्पेसियेलि जोंनि क'क्राझार डिसिनिफ्राय गासिबो इनिसियेटिभखौ लादों। लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट कालचारेल सेन्टार बेवहाय इनिसियेटिभ लादों। दा बे हिसाबै जों बेवहाय 3 बाहाय अर्गेनाइजार, लोगोसे इन्सट्राक्टर हिसाबै 2 उपबाला आरो फानजा नार्जारी, उपबाला मोसाहारि बिसोर 2खौ लानाय जादों आरोखि। दा जोंना बेहाय माने 2 नं माने बुंनो थाङोबा दतमा आरोखि जोंना एलएसि गोलैयो। दा बिदिनो जोंनाव गासै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 4 एलएसि दङ, जेरै गसाइगाव, परबतजरा, बावखुंग्रि, क'क्राझार बिदिनो। दा बेहाय गासै मोनफा मोनफा जागोन आरोखि। दा बर' बागुरुम्बा हिसाबै जोंनि बेवहाय जाहैबाय, बेनिफ्राय गसाइगाव बाहाय लानाय जादों आरोखि। परबतजरायाव बिदिनो राभा मोसानायखौ लानाय जादों आरो बिदिनो गुबुन गुबुन बिदिनो मोसानाय आरोखि। दा मोजां मोनदों दिनैहाय नैबे हाबाफारिनि गेजेरजों गरम बन्द'आव जोङो बागुरुम्बाखौ जों गथ'फोरखौ फोरोंनो मोनगोन। ओमफ्राय स्पेसियेलि 30 जन 30सा माने स्टुडेन्टफोर दङ आरोखि। दा बेहाय बागुरुम्बाजों लोगोसे बेहाय पयेट्रि रिसाइटेसन बा खन्थाइ आवरायनाय, लोगोसे सावगारि आखिनाय, लोगोसे ड्रामा बे साबजेक्टआबो दंफैयो। दा मा रोखोम बेफोरखौ जों लानो टाइम मोनगोन ना मोना बेखौ जों बुंस'नो हाया आरोखि। थेवबो जों फोरोंलांनो नाजागोन। दा बेनिफ्राय बेखौ टाइमा जोंना 12टानिफ्राय 5टासिम बेलासिनि। लोगोसे जों गथ'फोरनो रिफ्रेसमेन्ट जों जाहोबाय थागोन। लोगोसे मालाबा भिआइपिफोर फैयो आलासिफोर, अब्ला जों ओंखाम जानायबो बेबस्थाबो खालामनाय जादों आरोखि। दा नंखायनो आसा खालामो बे बोथोरा जाहाथे मोजां बारग'लाङो, बयबो गथ'फ्रा मोजाङै फैयो, बयबो रोङो। खारन जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय माने बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ मोनसे गिनिस रेकर्ड खालामनो थाखाय माने 20,000 बा 50,000 बिदि खालामनायनि खोथा दङ। दा बेफोरनि गेजेरजों जों संख्याखौ बारायनो हायो आरोखि। दा जोबोद मोजां बे प्रग्रामा। जों ओंखायनो आसाम गभर्नमेन्ट लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट जों आरो क'क्राझार जिल्ला माने कालचारेल सेन्टार जों लोगोसे माने बिटिआर सरकार जों माने गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर आरो गाहाम हामलायनाय हरो आरोखि बे सुबिदाखौ होनायनि थाखाय। खुलुमबाय, आंनि मुङा उपबाला मोसाहारि। आंनि गामिया जाहैबाय बालाथङा आरो सेरफांगुरि आरोखि। ओमफ्राय दा आंथ' फोरोंबोबाय थादों बयखौबो। ओमफ्राय आंनि सोलोंजेननायनिफ्राय आं बुंनोसै, आं उन्दै समनिफ्राय सोलोंजेननाया आं क्लास 6मोन। 1995निफ्राय आं सोलोंबोदों बे बारलाम्फा सारजोंनो। आंनिया सिगां गुरुआ जाहैबाय, बेखौ आं बुंनांगोन दिनै आं मिडियानि गेजेराव फैनाय हिसाबै। आंनि सिगां गुरुआ जाहैबाय धनन्जय बरगयारि। बेनिफ्राय सेकेन्ड गुरु हिसाबै दा आंना बारलाम्फा सारानो। दा बेजोंनो थानानै आङो सोलोंबोनानै आङो दा फोरोंनो हानायसिमाव फैबाय। फोरोंबोनानै दासिमबो आङो हाबा जानानैबाबो फोरोंगासिनो दं। आरो सारमोननि अननायजों आङो बे फोरोंनायनि लामा एबा हाबाफारिखौ आं मोनगासिनो। आरो बिदिनो आङो फोरोङै फोरोंनानै दा सेन्ट्रेल हारिमु आफादावहाय
इन्सट्राक्टर महराव आङो दङ दा फोरोंगासिनो आरो बेजोंनो लोगोसे दा फोरोंनानै जोंना बे लेखा महराव फैबाय आरो फैनाय हिसाबै दा सेन्ट्रेल हारिमुनिफ्राय जोंनिया लेखा बिजाबाव फैनाय लोगो लोगो फाइन आर्ट्स कलेजाव आजावजानाय जाबाय बे जोंनि मोसामुवा आरो फक मोसामुवा जे बयबो सोलोंनो हागोन आं बुङो बयखौबो बर' फिसा हिसाबै बयबो सोलोंनांगौ रोंनांगौ गावनि जाथिनि ट्रेडिसनखौ आरो जायनो सोङो बेनो खोन्थानो हानाय बिदि जानांगौ आरो दा बयबो सोलोंनो हागोन डिग्री कर्स हिसाबै दा सोलोंथाइ होदों सोलोंथाइ लानायाव बयबो लानांगौ आं बेखौ आसा खालामो दा नैबावहाय गरम बन्दनि नामाव आसाम सरकारा खुंनो थांदों 15 दिननिया वार्कशप आरो बेवहाय आंखौ फोरोंगिरि हिसाबै सारमोनहा हांख्रायनायलाय आं फैदों आरो आंजों लोगोसे दङ नै आंनि बिनानाव पान्जा नार्जारि आरो सारमोनहाथ' थाबाय थाखागोनखा दा बे 15 दिनावहाय आसाम सरकारा हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै डिसिनि अर्डारजों कालचार एफेयार्सनिफ्राय खुंनो लादों बे 15 दिननिया वार्कशपखौ दा जों बावहाय जों सानैजों फोरोंगिरि हिसाबै बाहागो लानो मोन्दों बेनि थाखाय आसाम सरकारखौ आं गोजोननाय जासियो एबा थेंक इउ होयो जाहाथे जों जेब्लायबो बेफोरबायदि खाबुखौ मोनबाय थाथों बयबो फोरोंनो मोन्थों आंनि उनाव आरो बयबो फोरोंफैनो हाथों आरो जायफोर गथ'फोर दा सोलोंनो थाखाय फैदों मोजाङै रोंथों जोंनि फोरोंनायजों मोजां सोलोंलांनो हाथों आरो जोंबो बिसोरखौ साबसिननिफ्राय हामसिन फोरोंनो हानाय जोंबो जाहाथे रोंनांगोन आरो जानांगोन जाहाथे जोंनि फोरोंनाया मानसिफोरनि सिगाङाव नाम मोनो बाख्नायनाय मोनो आं बेखौनो मिजिंथियो आरो जेब्लायबो आङो रामफलबिल बड'लेण्ड कालचार सेन्टारनि जानानैसो फोरोंगासिनो दङ दा बावहाय जोंनि जथ' सोलोंसाफोर दं आरो बांसिनानो जों रामफलबिल कालचार सेन्टारानो नामजादा होनजायो होनद्रायनायबो जाजोबा थेवबो होनजायो आरो दा आं बावहाय गौरब जायो आरो आं उन्दै समनिफ्रायनो सोलोंबोनानै जे बिसिम दासिमबो आं फोरोंनो हादों आफा आनान गसाइनिसिम आङो जथेस्थ' धन्यबाद आरो खुलुमनाय जासियो जाहाथे आंनि देहा सोलेर जेब्लायबो मोजाङै थाथों बयखौबो फोरोंनो हाथों आरो बयनिबो अनसायनाय मोनथों आरो जोंनि बर'नि बे कालचारखौ सरकाराबो अनसायनायखौ होथों जेब्लायबो जों अनसुंथाइखौ मोनगोन बेखौ आसा खालामो आरो जों हेफाजाबखौ मोनगोन आं बेखौ मिजिंथिनानै नैबे 15 दिननिया वार्कशपआव जाहाथे जों मोजाङै फोरोंनानै साक्सेस खालामनो हायो आरो फोरोंनो हायो बेखौनो आं आसा मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय दा 15 दिननि गेजेराव जोंनाथ' मेनखौ बागुरुम्बाखौनो खालामो दा जों बागुरुम्बाखौ फोरोंग्रोगोन बेनि उनाव बागुरुम्बाखौ फोरोंखांनानै जों माखौ फोरोंनाय जायो दा मोसाग्लांनाय दं बारदै सिख्ला दं दाउस्रि देलाय दं दा बेफोरनि गेजेराव बे मोनथाम मोनब्रैनि गेजेराव माखौ फोरोंबावनाय जायो बिसोरखौ बागुरुम्बाखौ हाखाङोबा दाउस्रि देलाय एबा बारदै सिख्ला बेखौ फोरोंलांसै दा बेजों लोगोसे बावहाय मोनसे थाफाबावदों जेनेबा सावगारि आखिनाय आरो खन्थाइ लिरनानै लाबोनाय आरो दा बेवहाय जोंनि माखासे जोंना मोसानायानो मेन ओमफ्राय नैबे गावबा गावनि सायाव थाबाय आरो खन्थाइ लिरनानै लाबोनाय होफैनाया आरो सावगारि आखिनानै लाबोनायाबो गाव गावनि सायाव थाबाय आरो बेखौ जों नायनानै जाहाथे सोर बेसेबां गोरों बेखौ जों नायनांगौ जाहैबाय आरो बड'लेण्ड कालचार सेन्टार हिसाबै दासिम गोबां बेफोरबायदिनो हारिमु फोरोंबोगासिनो दं साफ्रोम गथ'फोरा माबायदि एक्साइटेड जानानै बे हारिमु मोसानाय बा बादायनायाव माबायदि बाहागो लादों जोंनि बड'लेण्ड कालचार सेन्टाराव जों फोरोंनो मोननाय बायदियै जा गथ'फोर फैयो रोङै होननायानो गैया जा फैयो बांसिनानो गोरोङानो फैखायो आरो जायफोर रोङाबाबो जों बेखौ नाजानानैबाबो फोरोंखायो जाहाथे रोंथारनांगौ हिसाबै जों माबा मोनसे खायदाजोंबाबो फोरोंखायो आरो बे बड'लेण्ड कालचार सेन्टाराव जथ' गथ'फोर दङ रावबो रोंद्रायबो गैया आरो गोरोंद्रायबो गैया आं बेखौबो होना बयबो गोरोङानो जोब गावबा गावनि स्टाइलजों आरो थेवबो जोंनि बड'लेण्ड कालचार सेन्टाराव गथ'फ्रा रोङै जाफेरा आरो गोरोङानो जाजोबो दा जोंथ' अनेक जायगायाव फोरोंनो मोनबाय जेनेबा जों हारिमु आफादजों थाफानाय हिसाबै जायगा थांनानै जों फोरोंजोबनो मोननाय हिसाबै अबे खन्द'आव सोर गथ'फ्रा बेसेबां गोरों रोङा जों बेखौबो एसेबाबो आन्दाज मोनबोयो आरो दा जोंनि फोरोंनायाव आं गथ'फोरखौ रोंगोन आं बेखौ आसा दं आरो दिनैनि बे दैज्लां बोथोरनि मोनसे बादा बेखेवनायाव फैनानै आङो नुनो मोनदोंदि मानो होनोबा जोंनि बे रामफलबिल कालचार सेन्टारनिफ्राय बाहागो लानानै मुस्रि मानगोनां बारलांफा मोसाहारिनि दैदेननायाव जोंनि बे रामफलबिल आन्सलिकआव कालचाराव एसेबो उन नङा होननानै बुंबाबो बांद्राय बुंजानाय नङा मानो होनोबा जोंनि बे रामफलबिल आन्सलिकआव मोसानो दामनो देनो न'खरफ्रोमबो गासैबो गारजेनफोरखौ गोसो गुदुं खालामनानै गाव गावनि फिसा फिसौफोरखौ लाबोनानै बावहाय फोरोंबादायाव फैनानै सोलोंदों आरो
रोंदों। थांनाय बोसोरावबो बेबायदिनो मोनसे फोरोंबादा खुलिनानै गोलोम बोथोरनि बादा खुंफुंनायाव जोंनि माखासे फरायसुलिफोरा रोंगौथि लानो हादों। जोंनि हारिमु ट्रेडिशनेल मोसानाय गासिबो दामनाय देनायाव जोंनि नैबे एलेकानि जोंनि आनसलिकनि आन्दार आरो गुबुन जायगानिफ्रायबो बेवहाय लैहोरै फैनानै सोलोंफैदों आरो रोंगौथि लानानै थांनो हादों। दिनैनिफ्राय बे फोरोंबादाखौ बेखेवजेननाय जादों आरो 15 सान बिथांमोनहा फोरोंगोन। बे फोरोंनायाव गासैखौबो खावलायहरदों। मानो होनोबा जोङो फरायनायजों लोगोसे जोंनि फिसाफोरा मोसानाय मुसुरनाय जोंनि बे कालसारखौ लाखिनो थाखाय जोंनो गभर्नमेन्टआबो जोंनो चान्स होदों। ओंखायनो जोंनि फिसाफोरा मोजाङैनो सोलोंनो हाथों। फरायनायजों लोगोसे दानि जुगाव कम्पिटिसन जुगाव सोलोंथाइखौ मोजाङै लानो हायो। जेरै एडुकेसन, कालसारेल आरो जोंनि गासै ट्रेडिशनेल बेफोरखौ लाफानानै जोङो रोंखा राखा जानानै थानाया जोंनि थाखाय गाहाम। बेनिखायनो जों बयबो गारजेन हिसाबै फिसा फिसौफोरखौ नैबे फोरोंबादायाव लाबोनानै मोसानाय सोलोंनाय हाबाफारियाव सोलोंफैयोबा जगदान होफैयोबा जों मोजां जायो आरो। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरो सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रेन्टारोलजिस्ट, न्यूरो साइकेट्री, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटी इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटी स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।